बे समाव आं दा हान्थुलार बैसोमावग्रा हायेन ब्रह्मखौ लोगो हमनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोबजासिम माने नों देखायलांनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोफोर। समावनो बयबो सेल्फि लागासिनो। जा हान्थु लोरबो बिदाजों सेल्फि लाफैबाय। बर'नि सासे जोबोद मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथाङा। जोंहा बर'आव बिदिनो गोबां ओंखारनांगौ दंबावो। बिदिनो बयबो ओंखारनांगौ सोलोंनांगौ। आदानि बैसागुनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय।